रायजो राजाया बेखौ मानो नाखस खालामखो, मानो फेजेनखो? बिनि थाखाय जों बिपिएफआ दायि नङा। बिनि दायिया चन्दन ब्रह्मआ गावनो। बियो 3-4 बोसोर क्षमता गैयियावनो बियो अधैर्य जाबाय। एमएलएनि बिजाथि मोनगोन बे आसायै बिथाङा थांदों। बियो जेब्ला डब्लिउपिटिनि मिनिस्टारमोन बे समाव बियो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनो 3 कौटि करि होनो होननानै पारसेन्ट लानानै थांदोंमोन। मोनसेबो खामानिखौ बियो हरनो हायाखिसै। चन्दन ब्रह्मआ जुदि खौसेथिनि बाथ्रा सानदोंबा, बिटिआरनि जौगानाय सानदोंबा, बिटिआरनि दफाफोरखौ लानानै मानो हाइकर्टआव केस होनो गोनां जाखो? जोंनि प्रेस मिट लानायनि खारना जाहैदों मैया 12 एप्रिलाव जोंहा आगु मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबहैबाय। दा बेखौ लानानै जोङो बिथांनि सायाव माखासे खोथा बुंनांगौ दङ होननानै जों सानो। मानोना बे 2 बोसोर डिप्युटि चिफ थानाय समाव हाग्रामानि अननायाव बहुदखिनि बियो सुबिदा मोनदोंमोन। जोंनि बिपिएफनिनो सानसे समनि चिफ आरो जोंनि दानि बिपिएफ दलनि सासे आफादगिरि महिलारि सार, हाग्रामा महिलारि सारनि अननायावनो बियो 15 बोसोर केबिनेट मिनिस्टार जाबोदोंमोन। दा बेखिनियाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानांगौमोन, हाबावनांगौमोन। नाथाय रायजो राजाया बेखौ मानो नाखस खालामखो, मानो फेजेनखो? बिनि थाखाय जों बिपिएफआ दायि नङा। बिनि दायिया चन्दन ब्रह्मआ गावनो। जायनि थाखाय बियो सासे गोदान बिजाथि जयन्त बसुमतारीनि आखायाव गाज्रि भाबै बियो जेननांदों। जोंनि दलखौ नागारनानै थांनाया जेबो जाहोन गैया। बियो 3-4 बोसोर क्षमता गैयियावनो बियो अधैर्य जाबाय। नंखायनो बियो मोनसे सिमां नुदों, फैगौ जिथु एमपि इलेक्सन 7 मेआव जानो गोनां जोंनि क'क्राझार लकसभा, बेवहाय जयन्त बसुमतारीया जिहेतु एमपि केन्डिडेट जाबाय, बिनि खालि जानाय जोंनि सिडली समस्ति एमएलए समस्तियाव बिथाङा हयथ' एमएलए मोनगोन, एमएलएनि बिजाथि मोनगोन बे आसायै बिथाङा थांदों। नाथाय आं सानो बिथांनि बे आसायाबो जाफुंनाय नङा। प्राइमारि फैसा जासिदों होननाय जों खोनादों आरो बेसेबां सैथो? प्राइमारि सिगांनि गाव मन्थ्रि थानाय समाव बियो जेब्ला डब्लिउपिटिनि मिनिस्टारमोन बे समाव बियो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनो 3 कौटि करि होनो होननानै बिनि आखाइनि मानसिफोरनि दारै बियो पारसेन्ट लानानै थांदोंमोन इलेक्सननि आवगाय। नाथाय मोनसेबो खामानिखौ बियो हरनो हायाखिसै। जायनि थाखाय जोंनि बिपिएफनि मानसिफ्रानो, प्राइमारिनि मावथिफोरानो बिथांखौ नागारनानै बिथांखौ फेजेनदों। बिपिएफआ हिमग्ल'बिन दंना गैया चन्दना गाव बुजिनानै लानाया मोजां। खारन दिनै मोनफ्रोमबो जायगायाव हाजार मानसिदि जयनिं जागासिनो दङ आरो दिनै जों मोनसे जायगायाव थांगासिनो दंबावो, बेयावबो आरो जयनिं जादों। जों जुदि हिमग्ल'बिन गैलाब्ला होनब्ला जोंनि जायगायाव जों जुदि दुरबल जाबायबा जोंनि दलाव फैगासिनो दं। बिथां चन्दन ब्रह्मआ बुंबावदोंदि सम आरो थासारि आरो हारिनि जौगानाय आरो खौसेथिखौ लानानै आङो सोलायनो गोनां जादोंमोन। नोंथांमोना मा बुङो? बिथांनि बे बुंनाय बाथ्राया एखे नंखाय, गावनि माखासे सार्थखौ लानानै बुंनाय रावसो। जुदि बिथाङा इउपिपिएलआव थांनानै बिराद समाजनि जाथिनि खौसेथिनि बाथ्रा सानदोंब्ला, बिटिसि बा बिटिआरनि जौगानायनि बाथ्रा सानदोंब्ला, बिथाङा साननानै नाय दिनै बिटिआर सुक्तिनि मा दफाया जाफुंखो बा मा खोथा होनायफोरखौ मावफुंखो। आरो चन्दन ब्रह्मआ जुदि
खौसेथिनि बाथ्रा सानदोंबा बिटिआरनि जौगानाय सानदोंबा बिटिआरनि दफाफोरखौ लानानै मानो हाइकर्टआव केस होनो गोनां जाखो होमब्ला बिथाङा बे जायगायाव बोरै थांनानै माब्रै बेबादि खोथा बुंनो हाखो बेनिफ्राय जों बुजियो बिथाङा बेयाव क्षमता गैयि 3 बोसोर क्षमता गैयिखौनो उसुखुथु जानानै थानो हायैनि बिथाङा बैयाव 6-7 मासनि उनाव एमएलए जानायनि आसाजोंसो थांनाय राव आरो बेफोर बाथ्राया बेफोर रावा नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि बलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।